खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि आरो अनसायगिरि गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय जेरै बुंनाय एरै फिथाइ जे देग्लायनि जे नैबे 2022 इं मायथाइनि मेट्रिक आनजाद बे मेट्रिक आनजाद जाजेननाय समावहाय नैबे बिनानावाहाय जे बिथाङा बुंदोंमोन जे आङो सेथि थाखोआव उथ्रिसार खालामगोन दा बिनिनो फैयै फैनानै दिनै बिनिनो फिथाइखौहाय बिथाङा गमामायैनो सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हाबावबाय दा बिनानावाहाय आंनि खाथियावनो दङ दा जोङो बिनानावनिफ्राय माखासे बाथ्रा मिथिनानै लागोन जे बिनानावाहाय दिनै सेथि थाखोआव उथ्रिसारनो हामारबाय बिनि सायावहाय बिथाङा गोसोआव माबायदि गोजोननाय मोन्दों लोगोसे बेसेबां नाम्बार मोननानै बिथाङा पास खालामनो हादों लोगोसे लेटार दं नामा आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय समाव बिथाङा बबे कलेजावहाय लानो सानदों जोङो बिनानावनिफ्राय सुंद'यैबाबो जोङो मिथिनानै लानि नामा मा नाम बिनानाव आंनि मुङा मिस ममिता बसुमतारी जे दिनैहाय जे फिथाइखौ फोजावबाय दा बेवहाय नोंथाङा जेरै बुंनाय ओरैहाय लाखिनो हामारबाय जे दिनै फार्स्ट डिभिजनाव बिनि सायाव मा फोरमायनो सानो मा गोसोआव माबायदि गोजोननाय मोनदों आं गोसोआव आंखौ फार्स्ट डिभिजन लाखिनानै आं बिराद गोजोननाय मोन्दों आरो आं बे फार्स्ट डिभिजनखौ ओरैनो होनखायाखै आं आंनि कनफिडेन्सखौ लानानैसो बुंखादों आङो फार्स्ट डिभिजन लाखिगोन होननानै दा आङो दिनै फार्स्ट डिभिजन लाखिनो हामारबाय गासै बेसेबांसो नाम्बार मोननानै बेसेबां नाम्बार मोनदों गासै आङो टटेल 392 नाम्बार मोन्दों बे आगोलहाय जे नोंथाङा बै समाव जे बुंदोंमोन फार्स्ट डिभिजन लाखियो होननानै बेवहाय गोबांथार मेमे बानायगिरिफोरा गोबांथार बायदि रोखोमनि मेमे बानायनानैहाय जे बायदिसिना भिडिअ खालामनानै माबादों बेनि सायावहाय नोंथाङा दुखु मोनदों बा माबाफोर फोरमायनो गोनां दं नामा दङ आंखौ गोबाङानो बे मोनसेल' भिडिअखौ गोबाङानो मेमेस बानायदोंमोन बिदि बानायनो नाङामोन बिसोरो आं आंनि कनफिडेन्सखौ लानानैसो बुंखादोंमोन आं गोसोआव बिराद दुखु मोन्दों बिदि खालामनो नाङा मानसिखौ आरो आंनि उनाव जाय HLC आनजाद होगोन बिसोरो जुदि बिदि फार्स्ट डिभिजन लाखिगोन होननानै बुंनायखौ बिदि आरोबाव मेमेस दा खालामसै नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC बैंक PO बैंक क्लार्क बैंक SO UPSC FSC डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स AAO ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360